खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैबाय जे बे भिडिअखौ नोंथांमोना गोसो होनानै नायला माबा मोनसे नोंथांमोननि लाइफआवहाय ना माबा मोनसे खामानि होनाय भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोना बुजिनो हागोन आं आसा खालामो आरो नोंथांमोनखौ बुजिहोनो आं नाजाथारगोन जे बियो जाहैबाय सनानि सायाव आं भिडिअ बानायनो नागिरदों सना माने गल्डखौ जोङो गल्डआव माबोरैहाय इनभेस्ट खालामनो हायो जोङो बेखौहाय नायनि जुदि नोंथाङा दिनैहाय गल्ड इनभेस्ट खालामना दोनदोंब्ला ना फैगौ 5 बोसोराव बा फैगौ 3 बोसोराव नोंथाङा बेसेबां प्रफिट मोनहैगोन बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोना सनानि थाखाय इनभेस्ट माबोरै खालामो बेखौबो सोलोंनो थाखाय हागोन बियो नोंथांनि थाखाय मोनसे नलेजेबल भिडिअ जानो हागौ दसेल' भिडिअआ गोबाव नङा जोङो बेबायदि भिडिअफोरखौ नायनांगौ नोंथांमोना गोसो होनानै नायलां आङो बेयावहाय बानायगोन जे पेटिएमनि ना पेटिएम गल्डनि सोमोन्दै आङो बानायनो नागिरदों बेनो जाहैबाय नोंथांमोना बेबायदि पेटिएम जायफोरनाव पेटिएम दं नोंथांमोननि थाखाय आरो जायफ्रा एसे एनै लेखा गोरों नोंथांमोना फरायनो हायो बिथांमोननि थाखायसो आं भिडिअखौ लानानै फैदों आरो जायफ्रा फरायनाय गैया आरो फरायनोबो हाया लिरनो हाया नोंथांमोना नायाब्लाबो जागोन नायब्लाबो नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे खामानि होगोन जुदि नायाब्लाबो नोंथांमोननि थाखाय बेनो दा नोंथांमोना सार्च बाराव थांनानै नोंथांमोना पेटिएम गल्ड होननानैहाय नोंथांमोना सार्च खालाम पेटिएम गल्ड ना बेयाव बेबायदि फैगोन 24 केरेट सना गल्ड फैगोन नोंथांमोना बेवहाय लकेसन अन खालामथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नाय जे सनानि प्राइसआ दा बेयाव बेसेबां जानानै दं ना 1 ग्रामावहाय 7638 रुपिस ग्राम जानानै दङ सनाया दा बेखायनो जों जुदि नोंथांमोना निबावनाय डिड इउ नो मोनसे 24 केरेट नाय दंना गोल्ड एसआईपि स्टार्टेड इन 2018 एट 250 week would be worth 1 lakh today मतलब माने जुदि 2018 आव नोंथाङा वीकलि ना सप्ताहिया बेसेबां 250 थाखा नोंथाङा सनायाव इनभेस्ट खालामोबा नोंथाङा दिनैहाय 1 लाखसिम नोंथांनि सनानि जे इनभेस्टमेन्ट खालामनाय बियो दिनैहाय 1 लाखसिम जाफैबायमोन बे आरो बेवहाय इसिबां प्रफिट गैया बास 2%सोल' प्रफिट फैनो हागौ जुदि 250 थाखा वीकलि खालामोबा बियो माने मान्थआवहाय 1000 जागोन 1000 खालामनानै 2018 खालामबोयोबा मतलब बियो लगभग 70 हाजारसो नोंथाङा इनभेस्ट खालामनाय जागोन बिनिफ्राय बेबायदिना 1 लाखसो मोनगोन मतलब 30 हाजारसो नोंथांनाव प्रफिटफोर थागौमोन आरो बेथ' मोजां प्लेन नङा अब्लाबो जुदि सनायाथ' दा माबानानै दं गोग्लैनानै दं बिनि प्राइसआ जुदि सनानि माबाया ना प्राइसआ गाबोन बियो हाई जायोबा नोंथाङा बेखौ सेल गल्ड खालामनो हायो माने बे सनाखौ फाननानै नोंथाङा बिनि प्रफिटखौ लानो थाखाय हायो आरो जुदि सनाखौ नोंथाङा नांगौब्ला नोङो माने सनाखौ डेलिभारि खालामनो लुगैयोब्ला खालामजानो लुगैयोब्ला डेलिभारिबो खालामनो हागोन बेनिफ्राय मेनेज एसआईपि नि सोमोन्दै आं नोंथांमोननो उनावहाय मोनसे मोजां भिडिअ लानानै फैगोन मानो होनना बुङोब्ला एसआईपिआ बिराद बयनिबो थाखाय इम्पर्टेन्ट आं बेखौहाय नोंथांमोननो बुङो माने एसआईपि मेनेज खालामनो हायो बेवहाय बेसेबां एमाउन्ट नोङो एसआईपि खालामगोन बेखौहाय खोन्थानो हायो एसे प्रब्लेम जादोंमोन बेयाव माने क्लिक जायाखैमोन स्क्रिन रेकर्डिं खालामदोंमोन नालाय दा आङो नोंथांमोननो बेयाव खोन्थागोन आङो फार्स्ट इनस्टलमेन्ट खालामदों 133 ओमफ्राय बेनिफ्राय सेकेन्ड इनस्टलमेन्टआबो जानानै थांबाय दा नोंथांमोना बेवहाय एसआईपि खालामोबा इनस्टलमेन्ट दानबाय थागोन आरो फैगौ माबायाव ना नैबेवहाय जोङो मेनेज खालामनो हायो एसआईपि डेटखौहाय मेनेज एसआईपि आवहाय क्लिक खालामनानैहाय बेखौहाय जोङो माने उन सिगां खालामनो हायो आरो आङो खालामना लादों माने 15 आगस्टआवहाय आङो खालामना दोनदों माने बेखौ आप डाउनबो खालामनो हायो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ इनभेस्टमेन्टआ बे थारिख जानायनि सिगां नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआवहाय फैसाखौ जमा खालामना दोननांगोन
बेनिफ्राय एकाउन्टआ अट'मेटिक बियो बेनिफ्राय खारगोन आरो जुदि नोंथांमोना इनभेस्टमेन्ट माबोरै खालामो बिनि थाखाय गोदान भिडिअ नांगौब्ला मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जागोन। नोंथांमोननो गुदियै डिटेल्स आङो खोन्थानो नाजागोन, नाथाय बे समा माने एसेबां मोजां नङा गल्ड इनभेस्टमेन्टनि थाखाय, मानो होनना बुङोब्ला सनानि प्राइसआ माने डाउन जानानै दङ। नाथायला बियो साननै सानथामनि थाखायल' नङा, जुदि नोंथाङा बेखौ लं टार्मनि थाखाय बाहायो, माने 3 years 5 yearsनि थाखाय बाहायो, निस्सय नोंथाङा बेनिफ्राय प्रफिट मोननो थाखाय हागोन। आं बेखौ नोंथांमोननो बुंनानै होबाय। आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थादोंमोन इम्परटेन्ट भिडिअ। जुदि नोंथाङा गल्डआवहाय ना सनायावहाय इनभेस्ट खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा पेटिएम गल्डआव इनभेस्ट खालामनो हायो। आरो बे इनभेस्टमेन्टखौ माबोरै खालामो, माबोरै स्टार्ट खालामो, KYC माबोरै होयो, बिनि सोमोन्दै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोन आङो मोनसे गोदान भिडिअ बानायनानै होगोन। नोंथांमोना नोंथांमोननि जा नांगौ, जा भिडिअ नांगौ बिनि थाखाय नोंथाङा कमेन्ट खालाम, लाबोनो थाखाय आं निस्सय नाजागोन। अके, आङो बेखिनिखौनो भिडिअ लाबोनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। अके, फर नाउ थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।